खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 17 नभेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ वर्ल्ड प्रीमेच्योरिटी डे महरै फालिनाय जायो वर्ल्ड प्रीमेच्योरिटी डेखौ बोसोरफ्रोमबो 17 नभेम्बराव फालिनाय जायो बे साना समनि सिगां जोनोम जानाय गथ'फोरनि बादै सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे मुलुगनां सोमावसारनाय सम जायैनि सिगां जोनोम जानाय आरो सम गथ'फोर आरो बिसोरनि नखरफ्रा मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरनि बादै सांग्रांथि लाबोनो थाखाय बोसोरफ्रोमबो 17 नभेम्बराव बुहुमनां आगु सम जोबनाय सान फालिनाय जायो बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल इपिलेप्सि एवारनेस डे नेशनेल पमिग्रेनेट मान्थ आरो इन्टारनेशनेल स्टुडेन्टस डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों